फालिनाय बबे इयाव सिङाव इयाव पेसाव नायनि सिपेसा उठेनांगोन ओइखौ माबाखौ एन्टेनाखौ बेलनो सिपेस नांगौ बाय निखि दा बिरनो रोंगोन ना रोङा हा गोबा बोरै हमनाय हा न'थिनखा धरसि ओइ सोर मोनग्रोनाय फालसारलै फालसार आरो माइबा फायलै गिबि खोमा ओइ गंसे दांना दं ओइ उननि गंसे दांनानै बाइग्रो ए मा जायो होमबाय सोर मायो माले मालिक Dangnai. Hei, kosto na. Kosto na le. Beri mundai ko. Gelip de bitna. Neng nani gelip ai. Itu kan yang